गोजोन हामग्लायनाय बावहरदों साफ्रोमबो बर' फिसानिसिम नाथाय बर' हिसाबै जोंहा माखासे गावनिनो फोरबोबो दङ धोरोमबो दङ जों बेफोरखौ गासैबो प्रायरिटि होनांगोन थेवबो जोङो हलिनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जिउआ जाहाथे बिदिनो जोबोद माने सुखु गोनां जायो गोजोन जायो जों आसा खालामबाय स्ट्रेटेजिनि बाथ्रा नङा जोङो सिगांनिफ्राय नुबोदों बड'लेण्ड बिनायनि जारिमिनानो बिदि माखासे समाव गुबुन हारिया बादा होदों माखासे समाव जोंहाबो साफा सानै जोलैनि हांगार बायदि ओंखारदों बिथांमोनाबो माने बड'लेण्डखौ गेजेर गेजेर बादा होनो नागिरो माखासेया गावनि स्वार्थनि थाखाय जोंनि जा जातिनि सिमां जोंनि हारिनि सिमां बेखौ एसिमिलेट खालामनो थाखाय माखासेया नाजायो उन्दै उन्दै किसुमान माने बाथ्रानि थाखाय गावनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जोंनि जातिनि ग्रेटार इन्टारेस्टनि बाथ्रा बड'लेण्डनि बाथ्रा बेखौ बावगारलांनो नागिरो दिनै नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो नागिरगोन जायफोरा बड'लेण्डखौ बादा होनो नागिरदों जायफोरा बड'लेण्ड बिनो नागिरदों बनसुआ दिनै हारिनि थाखायसो बड'लेण्ड बिनो नागिरदों आरो बेखौ जायफोरा बादा होनो नागिरदों बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों बै असमियाफोरनि मेख्ला सादर सिङाव बिथांमोना हाबनाया मोजां जुदा जातिनि बाथ्रा सिन्था खालामनो जुदि हालाबा बिथांमोना अजद होदों जे गावसिनिसिम जेबो इनफरमेसन हरालासे पर्टफलियाव गथायदों होननानै माखासेयाव पलिटिकेल एंगलबो थायो बयबो मिथिगौ माखासे सुबुंफोरा एसे पलिटिकेल मेरपेसाव एसे मेरायलायनानै थायो माखासे गणतान्त्रिक संगठन होननानै बुंना लाग्रा जातीय संगठन होननानै बुंना लाग्रा दैदेनगिरिफ्रा हर थांनानै मोना थांनानै सोरनियाबा खोमसि खोमलायाव थांनानै लाल साहा लोंनोबो थांनाय जादोंनो दा बेनिखायनो एसे गोदान जेनेरेसना मालाबा गोनो गोथोबो जानो हानाय थेवबो बिथांमोनखौ आं खावलायनो सानो दिनैनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव खोब खम समनि गेजेरावनो बड'लेण्डनि सोमावसारनाया जागोन आरो बड'लेण्ड बिनायाव साफ्रोमबो बर' फिसाया जोंजों ज'यै खामानि मावगोन जों आसा खालामदों बड'लेण्ड बिनायाव रावबो जोंखौ हमथानो हाया बियो सोरबा असमियानो जाथों सोरबा फारियाव जाग्रायानो जाथों सोरबा सिरा जानायानो जाथों बड'लेण्डखौ जों जेरैखि जाया लाबोगोन आरो बेनि थाखाय जों आल्टिमेट सेक्रिफाइस होनो थाखाय रेडि आरो गोदान जेनेरेसनाबो बेनि थाखाय प्रिपेरेसन जागासिनो दं बाथ्रा गैया हारियाव माखासे इस्युसफोर दङ बयनिख्रुइ गिदिरसिन बाथ्राया जाबाय बड'लेण्ड इस्यु जोबागौमानि हारिनि खामानि मावनो थाखाय 100टा 1000टा संगठन जोनोम जानोबो हागौ नाथाय जोंनो बड'लेण्डखौ नांगौ बड'लेण्डनि सार्थआवसो जोनोम जादों सोरबा सासे सानै लिडारनि उदै सुफुंनो सोरनिबा सेल्फ इन्टारेस्टखौ सुफुंनो थाखाय नङा बड'लेण्डनि थाखायसो जोनोम जादों आरो जुदि बड'लेण्ड बिनो थाखाय 100टाबो संगठन जोनोम जानो गोनां जायोबा जोनोम जानाया मोजां जायफोरा बुंदों बिथांमोना हराव थांनानै बे पलिटिकेल नेताफोरनि राजखान्थिगिरि नेताफोरनि आथिं हमनानै आथिंखौ सोलायो लाजिनाया मोजां जायफ्रा बिदि बुंदों इयुन समाव नोंथांमोननि मिशन आरो भिजनफोरा मा मिशना क्लियार बड'लेण्ड नङाबा खुनु कमप्रमाइज खालामनाय गैया रावजोंबो कमप्रमाइज खालामनायाव गैया फंसेल' बाथ्रा जोंनो बड'लेण्ड नांगौ धन्यबाद